खुलुमबाय बयनिसिमबो फिन खेब आंनि चेनेलाव गासिखौबो बरायहरबाय। दा नोंथांमोना क्लिपाव नुखादों सासे लाइमोन माने मा जादों बुजि मोनाखै टाइटेल आरो थाम्बनेल आरो क्लिपाव नायना नोंथांमोना एसे कनफिउज जादों। दा बेखौनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां, जोबजासे नायबा बुजि मोनगोन। आङो बेनिनो मोनसे आपडेट लानानै फैदों। माने नोंथांमोना मोनथिखायो साननैसो सिगाङाव ओरैबायदि भाइराल भिडिअ नुदों। बे भाइराल भिडिअआनो जाहैबाय मा मोनथिबायना, माने सिख्ला मानसिनियावल' अनलि सिख्ला मानसिनियाव मोदाय हाबनाय। सिख्लाल' नङा, सानैसो सेंग्रानियावबो हाबदोंमोन, माने थैनाय थांनायनि मोदाय होननाय। आरो नोंथांमोननि कमेन्टखौ नायनानै आङो भिडिअखौ आपडेट लानानै फैनाय जादों। आंनि भिडिअ नङा, आङो गुबुन भिडिअनि कमेन्टखौ नायनानै नैबे आपडेट भिडिअखौ लाना फैनाय जादों। मानो होनोबा गोबां मानसिया कमेन्टआव बुंहरदोंमोन बेफोरो नंगौ नालाय, बेफोरो नंखायसो मोनसे गावनिनो जौ सेरेब लोंनानै माथा गरम जानाय, माथा खाराब जानाय, बेफोरबायदिनि कमेन्टखौ आङो नायनानै नैबे आपडेटखौ लाना फैनाय जादों। नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्टेड दंबा जोबजासे नायबानो जाबाय आरोना। आरो नैबे चेनेला गोदान, बांद्राय गोबाव जायाखै खुलिनाया। जायफोरा चेनेलाव गोदान बेफोरबायदि आपडेट भिडिअ नायनो थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। स' जोङो भिडिअखौ नायलांग्रोनोसै, नङाबा बुजि मोननाय नङा। माने बे आपडेट्सआ मामोन, बे सिख्लानाव मा मोदाय हाबदोंमोन, जोङो नायलांग्रोनोसै आरोना। फोथायनो गोब्राब मोनो गासिबो मानसिफोरा, माने मोदाय होनोबा आंबो आसरित जादों। माने साननैसो सिगाङाव भिडिअखौ आं नुखाबाय थादोंमोन सानैसो मानसिनि, सानैसो सिख्लाफोरनियाव माने ओरैबायदि मोदाय हाबनाय, ओरैबायदि गिथावना भिडिअ आरोना। नायनानै एसे बिखाया स्रोम मोनलायलायो आरोना। माने दा जों नायलांग्रोनोसै बे सिस्टारनोबो मोदाय हाबदों नामा। थ'दो।
दा जेखियानो जाया मानो नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय माने आं बुजि मोनासै आरोना बे सिस्टारखौ जे बोरै मोदायखौ होखारनाय माबानाय माने हख्राव हस्रि खालामनानै जेबो बुजिना मोनासै आरोना भिडिअनि गेजेराव नोंथांमोना बुजि मोनदोंना मोनाखै कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय माने मानसिनि सेहेरायावबो जे बेफोरबायदि मोदाय माबा माबि हाबो बोरै जायो बेफोरो नोंथांमोना आंनो कमेन्टनि गेजेराव फोरमायहरथार माने आङो फेसबुकाव गोबां बेफोरबायदिनो भिडिअ नुगासिनो दोङो माने हिन्जाव मानसिनियावल' माने मोदाया हाबगासिनो दोङो आरोना मोदाय माने दा मा बुंनो आरोना मोदाय ना दाउसा ना मा बेफोरखौ जों जेबो बुंनो हाला दा नंखायना नंगौ नोंथांमोना कमेन्टआव बारे बुंबाय दंमोन आरोना आंनियाव नङा नालाय गुबुननि फेसबुकफोराव नंखाय होननानै दा बेफोरखौ आङो बुंला नंखायना नंगौ बेफोरखौ बुंनांगौ जेबो खोथा गैया नोंथांमोनानो भिडिअखौ नुखाबाय गोलावमोन आरोना भिडिअआ जोबोद गोलावमोन आंनो सासे लोगोआसो सेन्ड खालामहरदो बे भिडिअखौ होननानै ओमफ्रायो आङो दानना होनाय जाबाय ससेखौ माने भिडिअआ जोबोद गोलाव जागोन नालाय बेनिखायनो आंबो बुजि मोनासै आरो बे हरग्रायाबो माने जेबो खोन्थाहरासै माने मोदाय हाबदों होनना बुंदों जास्ट नोंथांमोननि सेराव आपडेटखौ होनाय जाबाय आरोना दा बेनोसै माने गोबां बेफोरबायदिनो दोङो माने मोदायफोराबो सेंग्रा सिख्लाफोरनि मोदाय होनना बुङोबा गोबाङानो फोथायनोबो गोब्राब मोनो आरो फोथायनायबो दोङो मानो होनबा जोंहा फोथायनोबो नांगौ सानसे समायाव गासैनिबो माबाया एखे थाया नालाय माला मा जायो बुंनो हाया बेनिखायनो फोथायनोबो गोनां जायो दा बेफोरबायदि होनोबा गोबां खाथ्रा माने थैनाय थांनायबो थायो नालाय सोरबाफोर माबा जाना थैनाय सेंग्रा सिख्लाफोरनि सोरबा बेफोरबायदिनो दा आं थैनाय थांनायखौ बुंला माने बोरैबा जायो आरोना बुंबा बेनिखायनो नोंथांमोना बुजिखादो बेफोरबायदि जोङो गोबां नुबोगासिनो दोङो आपडेटखौ आङो जास्ट होनाय जाबाय आरोना नोंथांमोननि सेराव शेयार खालामना होबाय जाहाथे गासिबो एसे मोजाङै थानाय बायदि बेफोरबायदिनि सायाव नोंथांमोना एसे फोथायनाय लाखिदो माने होनबा जोंहा गोबां नुबोगासिनो दङ भिडिअनि गेजेरजों ससियेल मिडियानि गेजेरजों सानफ्रामबो नुबोगासिनो दङ आरोना दा बेनोसै नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरदो बेफोर जाथाया नोंथांमोननि सोरबा गामिफ्राव जाफेरदोंमोन नामा नोंथांमोना फोरमायहरबानो जाबाय आरोना आंनो भिडिअनि गेजेराव बेफोरबायदि गोबां नुबोगासिनो आरोना भिडिअखौ दा बेनोसै आं दोननो सानबाय भिडिअखौ अब्ला नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन लोगोफोर बाय आरो नैबे चेनेला गोदान लोगोफोर अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय जायफोरा चेनेलाव गोदान आरो गोदान जाखागोन चेनेलाव मानो होनोबा नैबे चेनेल खुलिनाया बारा दिन जायाखै बेनिखायनो नोंथांमोननि गोबां सापर्ट नांगौ जादों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरोना आपडेट नुबाय थानो थाखाय मोजां आपडेट फैगोन माने मोजां माने बेफोरबायदिनो आपडेट फैगोन आरोना नोंथांमोना नायनो इन्टारेस्ट बा साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो जायफोरा आपडेट भिडिअ नायनो गोसो गैया नोंथांमोननि गोसो आरोना साबस्क्राइब खालामबाबो जागोन अके नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन बाय